हस्टेलाव सफैबाय जोङो दा ओमफ्राय फिल्टार लागायाखै हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय चैनल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आं दा नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय आं दा हस्पिटालाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा बै खिथुआव थानाया नैबेयो हाय नैबेया आगै गोदान मोनबाय आरोना जोंहा मादैया बेबी गर्ल मोनबाय दा जोङो बेखौनो नायनो थांगासिनो माने बेखौनो नायनो थांनो ओंखारदों आरो मा आं ओमफ्राय नैबे ओमफ्राय बैयाव सासे आगै दंबावो आरोना दा जोङो ज'नो नायनो नागिरदों माखासे आबैमोनाथ' हस्पिटालाव दंखायो ओमफ्राय दा मा आं थांनो नागिरदों आरो माया देलायगासिनो आंहा रेडि जाखांनानै इन्ट्र' भिडिअ लागासिनो दसे उनावनो ओंखारलांसिगोन जोङो जोंना आगै गोरलैनि बिदाया मालाय दादा जाबाय ओमफ्राय आंहाबो आब' जाबावबाय आरोबाव माबायदि मोनदों नोंहा आगै गोदान मोननानै मोजां मोनदों ओमफ्राय सोरनि लादों नुवाखै दाबो मोखांखौ सोरनि लादों मिथिया अनगोन ना अना नोंलाय अनो बुगोन नामा देरबा फार्स्टआवथ' बियो आंनो हिन्जाव नाङा हौवा नांगौल' होनोमोन माने उन्दैफोर नालाय जेन'बा हौवाबा हौवा लुगैयो बेबायदि आरोना ओमफ्राय दा हिन्जाव जाबाय ओमफ्राय मानसिया दहाय फुङाव लाजिनायानो जाबावलामोन नोंसोरना आगै हिन्जाव मोनबाय होननाय लोगो लोगो लाजिनायानो जाबावलामोन मानसिया दा जोङो नायनोसै लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासे मैलु जादों नै अखा हाहां जादों ओमफ्राय दहायबो अखा खोरोमखांबाय खिन्थु दासिमबो हायाखै दाहाय हानो हागौ दा एसे गुसु जादों बोथोरा थाङो मानो गाबखो बेहा इसोर आंथ' होखाथारगोन भिडिअ आंथ' होखाथारगोन लोगोफ्रानो जोबसिगोन नोंखौ हस्टेलाव सफैबाय जोङो दा ओमफ्राय ओरैबायदि अखा लोगो मोनबोबाय आरोना ओमफ्राय दा माखौ नेगासिनो माया बैयाव दङ ओमफ्राय सिङाव हाबसिगोन जोङो अफाय दोन्दोंथाय बेखौथ' मिन्थिया ओंखायनो फन हरनानै सोंहरग्रोसै बबेथिंजाय दोन्दों ओमफ्राय नायसै बिथिंजाय दोन्दोंनो मालाय बिदा जाग्राया खारलांग्रोखाबावबाय जि बुरजा मानसि दंलै लाजिलायलांबाय भिडिअ लानो हस्पिटालावहाय सफैबाय ओमफ्राय आगैखौबो नायखांबाय आरोना ओमफ्राय दाथ' डक्टर हाबदों नालाय ओंखायनो जोङो बायहेरायाव दंफैथ'यो ओमफ्राय मा जागासिनो मिथिगौ बेनि ब्लगखौ सोरबा नायदोंनो लाजिनानै जाला मानसि आंनि ब्लगखौ सोरबा नायबाय होनगासिनो ओमफ्राय अबेहाय बै मुलि फानग्राया ए जेबो नङा नायदों आंनि बे माबाया इन्ट्र'आ बेखौनो खोनाखादों आङो एभ्रिवान बेखौनो खोनाबाय लासिंसिं गावनिखौबो लासिंसिं मोनो एसे उसुबिदा मोनो आरोना उसुबिदाथ' मोना मोननाया बाट लाजिनो ओंखारो औ ओमफ्राय आङो आगैनि फेसखौबो देखायखागोन माने जोंना मादै मोनानो होनखादों आरो देखाय जेबो नङा सोंनानैसो जों सोंनानैसो मादैनाव सोंग्रोखादों आरो माने देखायनांगौ ना देखायनाङा होननानै ओमफ्राय जोंना मादैया देखाय जेबो नङा दा देखायबाबो एखेखा उनाव देखायबाबो एखेखा गोरलैनियाव देखायनाया साबसिनबावसो मेम'रिस थागोन देनां उनावहाय गोरलैफ्राबो नायनो लुगैना आं बिदि जन्म जादोंमोन दा जोङो नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन आगै गोरलैखौहाय ओमफ्राय जोङो सिङाव हाबै बिदिबा नोंथांमोननो नायलांबाय थागोन जि गोदो उन्दुखादों मालाय अनथावथावनो दाथ' सोरनि लादों बेखौथ' मिथिला एसे देरबासो मिथिसिगोन आरोना सोरनि लादों महरा बेखौ नैबेयाव हलावहाय दोन्दोंमोन नालाय मा होनोथाय बिदि ज' दोनग्राखौथ' आं मिथिला ओमफ्राय दा केबिनाव लांनो नागिरदों आरोना केबिन लाबाय ओमफ्राय केबिना नैबेनो दां नैबे रुम नाम्बार 103 खोमा बेयावहाय दोन्दोंमोन एबार केबिन लासिगोन दोनसिगोन दा मादैखौ केबिनाव टिभि होनो टिभि नायनोसै एबार बाथ'रि नों बाथ'रिखौ नायगोन आं मिथियाना आं रोङा दे नायग्रोदो बिराद क्लिन आरोना जायगाया हस्पिटाला ओरैबायदि क्लिन जेबो लेथ्रा गैया नावलाय बिदाया माबायदि आगैया नायदों एसे नायहांदों बोलो
Naidung ba di Naidung. Mini deng. Nih, ke dia. Dua sih. Kemudian lagi. गोरलैद्रायना ओंखायनो एसेबां खस्थ' दिनै जानाय नालाय ओमफ्राय 1 month 2 month जाबासो एसे गोरा जायो नालाय बिसोरनि मोदोमा बिदियावसो खस्थ' जाया आरो बामनो थेवबो बामनो लुगैनानै बामथारबाय आं फैबाय जेला बामखानोसै रोङाबाबो होननानै रोंनायाथ' रोंगौ खिन्थु दा बिसोरना मोदोमा गोरलै जायोना ओंखायनो बारा रोङा जादों बामनो बोरो आखाया गाबबाय मानसि जाहैदोंसो आगै मोननायनि जाबाय नै चक्लेट होफैदों मालाय आप्रेस खोन्थानो हरदो चक्लेट बिनाया ओंखारबाय जों हस्पिटालनिफ्राय एबार न'आव थांसिगोन ओमफ्राय माला लांगोन होनदोंथाय मादैखौ गाबोनफोर लांनो हागौदां गाबोन नङाबा समफोर आरो ओमफ्राय गाबोन लाङाबा गाबोन नायफैफिनबावनोसै ओमफ्राय गाबोन लांबाथ' गाबोन न'आव नुखाबाय आरो दा जोङो न'आव थांनोसै ओंखारबाय दा बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय आङो बिदिनो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाबोनो ट्राइ खालामगोन ओमफ्राय दासान्दिथ' ओरैनो बेरायनाय जानाय बेफोरनिल' भ्लग लाबोगासिनो संनाय भिडिअखौबो आं थाबैनो लाबोगोन नोंथांमोननिसिम दा नेक्स्ट भ्लगनि थाखाय नेनानै थादो